हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामुस प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदो बिएम सेटआप चेनेल स' खोथाया दावराव जामारबायानो स' जाय मानसिया साखन्द्रा नङा बिथांमोनखौबो साखन्द्रा होननानै साननानै बुनाय स' बेफोरबायदि खोथाया जामारबायानो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जादों दायो मैयाहाय 28आव दिनैथ' 29 जाबाय मैया 28 स' फुंनि 8 बाजियाव जादों दाउ खामानि मावनो थांदोंमोन मिस्ट्रिमोन बे मानसि नामा मुस्लिम अनिमल शेख ना मा नाम होनदों 22 बोसोर होनना बुंदों स' आंबो बेखौ निउसाव नुदों स' जाबाय खोथाया नायदो स' बे मानसिया मोजां साखन्द्रा नङा होमबा खामानि मावनो फैदोंमोन बेसेरा स' ओंखायनो आङो सानै हयै एसे खामानिफोरखौ माव होननानै सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दं मिथिबायना दा बदनाम जासिगोन जाय जायगायाव जादोंमोन हादानपारा ओनसोल होनना बुंदों हादानपारा गामि बे ओनसोलाव जादों होनना बुंदों हादानपारायाव खामानि मावनो फैदोंमोन मिस्ट्रि नङा होमबा बे ओनसोलावनो सोरबा माखासे बिदिनो सिनाय मोनै माखासे जाय मानसिफोरा हमनानै बेखौ बुबाय माबाय साखन्द्रा होननानै नङा होमबा सानै हयै एसे खामानिखौ मावलै मिथिबायना दा बदनाम थांसिगोन जायगायाव नङा होमबा जाय जायगायाव खामानि बेफोरबायदि जादोंमोन जाय जायगायाव बानायदोंमोन नङा होमबा स' बिनिखायनो एसे सानै हयै मानसिफ्रा माने खामानिखौ मावनांगौ आरो ना मिथिबायना स' नोंसोरो जुदि जायखौ साखन्द्रा होननानै सानदों बे जुदि साखन्द्रा नङाब्ला मानसिफ्रा माने ओरैनो जानला मानला साखन्द्रा होननानै बुलाबायनाय हमलाबायनाय बेफोरबायदि दा खालाम मिथिबायना दा नै बदनाम जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हादानपारा ओनसोलाव नङा होमबा स' बेनो आरोना स' आं रिकुवेस्ट खालामो एसे स' दैज' हमब्रा एसे सानै हयै खालाम नुदोंबा सिनाय मोनाखैबा सोरमार बेबो फुंनि 8 बाजियाव साखन्द्रा बिदि फैगोन ना जानला मानला आसलि साखन्द्राखौथ' मोननो बिराद गोब्राब मिथिबायना नंखाय बांखाय ओरैनो जानला मानला सिनाय मोना होनना बुङानो बिदिब्लाथ' जाय मानसिया सिनाय मोना आंखौ जाय मानसिफ्रा सिनाय आं बहा थांबा होमबा आंबो जुदि ओरै सिनाय मोनाबा होमबा आंखौबोथ' साखन्द्रा सानसिगोन नङाबा बिदि नङाथ' जानला मानला माने एसे साना आरो साखन्द्राथ' ओंखारदों बे नङा ओंखारदोंबो जानांगौ नङा होमबा मानसिफ्रा गोबां गोहोमबो खोख्लैदों सोरबा हस्पिटालावबो थांलायलायदों सोरबा दाख्लैसो जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङावनो थानाय बे सालाकाथियाव नङा होमब्ला आमलायगुरियाव जानाया नङा होमबा बेयाव माने 7 फिसाला दङ फिसाजो नङा होमबा बेयाव ओमफ्राय बिदिनो गथ' गथाय दं 7 गथ' गथाय दं होनना बुंदों ओमफ्राय बिनि गथ' गथाय 2 गथ' गथायखौ आंनो नांगौ नङा होमबा 2खौ ला ओमफ्राय 2 गथायखौ नांगौ होननानै बुंनाय बे भिडिअ आं नोंसोरनो देखायदोंमोन नङा होमबा स' बेफोरबायदि बुंनाय ओंखारदोंब्लाथ' साखन्द्रायाबो दं नङा होमबा बिराद गिथावना बेफोरबायदि साखन्द्रा नङा होमबा बाट बे नङाखि नों जानला मानला मानसिखौनो सन्देह खालामनानै साखन्द्रा होननानै गामिनि नामखौ बा ओनसोलनि नामखौ गाज्रि खालामनाय नङा होमबा जेरै कार्बि आलंआवबो बेफोरबायदिनो जादों बिराद दावराव सिगाङाव नङा होमबा सासे सिंगारखौ बुथारनाय नङा होमबा जानला मानला एसे साननानै खामानिखौ माव बदनाम खालामनाङा मिथिबायना स' आं बेखौनो बुङो सिगांबो गले गले बुंदोंमोन आं दाबो बेखौनो बुङो एसे सानै हयै खामानिखौ माव मिथिबायना बे नङाखि गासिबो साखन्द्रा जायो नङा होमबा आसलि साखन्द्राखौथ' हमनो बिराद गोब्राब जायखौ सिनाय मोना मोन्दों एसे सों एसे ला वर्किं बे नङाखि बुनानै बेखौ हस्पिटालसिम सहैलायनाय मिथिबायना बुयै बुनानै हस्पिटालसिम सहैलायनाय जाय मानसिया नङा दा पुलिस केस जागोन गामिया पुलिस केस जागोन जाय बुदों बे मानसिया पुलिस केस जागोन होमबा मा मोनगोन नङा होमबा मा मोनगोन नोंनो जेलाव थांगोन स' ओंखायनो सानै हयै खामानि मावब्रा दाथ' बेनि सायाव पुलिस केस जाबाय होनना बुंदों नङा होमबा दा पुलिस केस रिपर्ट होबाय होनना बुंदों दा माखासे मानसिफ्रा बुंदों नङा होमबा दा निउसावबो बुंनाय मथेबा नङा होमबा स' ओंखायनो माने एसे सानै हयै खालामब्रा खामानिफोरखौ मिथिबायना स' रायजो राजा गासिखौबो बुंनो थाङो आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टआनो जा चिरां डिस्ट्रिक्टआनो जा जे डिस्ट्रिक्टआनो जा आउट अफ आसामनि जिखियानो जा डिस्ट्रिक्ट नङा होमबा बा आसामनि सिङाव थानाय जिखियानो डिस्ट्रिक्टआनो जा जेरै बिसनाथ डिस्ट्रिक्ट सनितपुर डिस्ट्रिक्ट धेमाजि डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट नङा होमबा आरो बिनि उनाव मा डिस्ट्रिक्ट दंबावो नङा होमबा स' जेसेबांखिनि डिस्ट्रिक्ट दं बर' हारि थानाय मानसिफोर एसे साबधान था गुबुन हारि जाथाय जानायखौ जोंहा टेनसन गैया जोंनि बर'नि गेजेरावनो जुदि सोरबाफोर बिदि हमजानाय माजानाय नंखाय फाला बेफोर साखन्द्रा ओरैबायदि नङा गाराखौ हमबाय बिनि उनाव बुबाय बिनि उनाव केस जाबाय नङा गारा बेखौ बुनायनि थाखाय जेलाव थांबाय जोंनो दुखु नाङो बयबो दुखु नाङो नङा होमबा बाट जुदि रियेल साखन्द्राखौ हमदोंबाथ' बाब दामखानांगौ थिगसे बिसोरनि थाखायनो जादों सन्देह आरो फेक भिडिअ आपल'ड खालामनो नाङा बाराद्राय मिथिबायना खर'आव बिराद हाबदों मिथिबायना माखासे मानसिफोरा बुंहरलायो आंनाव आदा उन्दुनोनो सुखुवाखै उन्दुनो ओंखारला साखन्द्रानि मा ओरैबायदि मा खालामनांगौ माबायदि जानांगौ नङा होमबा स' ओंखायनो माने बांद्राय फेक भिडिअबो आपल'ड दा खालाम मिथिबायना स' बिनि थाखायबो जादों स' गाइस एसे सानै हयै खामानिखौ माव आरो बिनि गेजेराव सानै हयैबो भिडिअफोरखौ फेक भिडिअ जानला मानला अबेबा आपल'ड खालामनायफोरखौ डाउनल'ड खालामनानै मोदोम हाखालाबायनाय बेफोरखौ फेक मा भिडिअ माने नोंगौ होननानै आपल'ड खालामलाबायनानै मानसिफोरनो गोसार होदों भाइरेल खालामलाबायदों स' बेफोरखौ नुबाथ' गिखागोनानोखा जाय नङानो नंगौखौ आपल'ड खालाम नङैखौ दा आपल'ड खालाम स' बिनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो सानै हयै एसे मानसिफोरखौ हमदोंब्ला
खालाम आरो बे नङा कि बुलै बुयै माने हस्पिटालसिम सहैलायनाय जुदि साखनद्राबाथ' बेखौथ' दामखानांगौ आं बेखौ बुङो मिथिबायना स' एखे साबधान था साखनद्रायाबो ओंखारखादों ओंखारनायाबो बे नङा ओंखाराखै ओंखारदों बाट अब्लाबो एसे मान सनमान गामिनि आरो ओनसोलनिखौबो लाखियो स' थेंक इउ स' माच जै बर' हारिनि जै लोगो